गिबियावनो फुं बेला समावहाय मिडियानिसिम गोजोननाय थाबाय। दा जोङो फैगौ सानजारि नोगोर बैसागो फोरबोनि जानानै जोंहा दिनै एसबि बर' गोजौ फरायसालिनि नैबे फोथाराव जोङो गाहाय खुन्थिया गायसननाय जादों। फैगौ 3, 4, 5 मे मासनि दानावहाय जों बेवहाय सानथामनि हाबाफारि लानानै बेयाव बैसागु बिदायखौ जोङो फालिनो गाजा गोमजायै जों नाजादों आरो बेवहायनो फंनैसो बाथ्रा बुंनो गोनां दङ। जोङो दिनै बेवहाय गासिबो सानजारि नोगोरनि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जों माखासे प्रतियोगिता बादायलायनाय जों बेवहाय लाफादों। मोसानायनिफ्राय लानानै दिरुं बोनाय हौवा हिन्जाव आरो लोगोसे भलिबल बेखौबो जोङो लाफानाय जादों। सानजारि नोगोरनि सिङाव थानाय गासिबो गामिखौ जों हांख्रायहरदों आरो बेवहाय बर'नि गासिबो माहारियारि आफादफोरा गासिबो बेवहाय सहजुग खालामदों आरो बेवहाय गासिबो माने जगाजग खालामलायनानै जोंनि बे गोदोनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि माखासे कालसारफोर बे कालसारफोरखौ दिन्थिनायाव बयबो हेफाजाब होनायखौ जों नुदों आरो हेफाजाब होगोन। जों बिसास खालामो जोंनि बेवहाय सानजारि नोगोराव सानथामनि हाबाफारियाव बयबो गाजा गोमजायै जों बेवहाय नुजाथिफैगोन। जों आरो मोनफ्रोमबो गामियाव जों खावलायनो थाखाबाय आरो लाइजामजों लोगोसेनो आरो मोसानायफोरखौबो मोनफ्रोमबो गामियाव लादों होननानै जोंबो मिथिनो मोन्दों। जोङो दासान्दि माने थिग खालामथ'नाय जायाखै। साननैसोनि उनावहायनो जों बेखौ थिग खालामगोन। आलासिखौ जों दासान्दि माने फिक्स जों खालामनो हाथ'वाखै। जों दा सावरायलायगासिनोसो दङ। गिबियावनो गासै निउस पर्टेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय। लोगोसेनो दिनै सानजारि नोगोर बैसागु फोरबो बिदाय आफादनि जा 33थि फैगासिनो दङ 33थि बैसागु बिदाय फोरबो आरो बे बैसागु बिदाय फोरबोनि गाहाय खुन्थिया गायनो आंखौ दिनै आलासि महरै लिंना लाबोदों आरो लिंना लाबोनायनि थाखाय बिथांमोन दैदेनगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। मानो होनना बुङोब्ला बैसागु होनना बुङोब्ला जोंनि एखेबारे हारिमु नङा होमबा? बे जोंनि थांना थानायनि मोनसे एंगारनो हायै रंजानाय फोरबो। दा ओंखायनो जिहेथु दिनै खुङै दिनै 33 बोसोर आगान होबाय आरो बे 33 बोसोर रंजालि बैसागु फोरबोआ जाहाथे मोजाङै खुंफुंलांनो हाथों आं बेखौ गिबियावनो आफा इसोर अबंलावरिनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय। आरो बैसागु होनना बुङोब्ला जोङो बयबो दिनै खाम सिफुं जथा सेरजानि रिंब्लानो जोङो बयबो मोसानो लुबैयो आरो बेखौ जोङो जिहेथु खुंबाय थानाय हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो खुंबाय थानाय हिसाबै बेखौ खुंखानांगोन आरो दिनै बेखौ खुंनो थांनायनि मोनसे लाहार फाहार जाहैबाय। आरो देग्लाय ओरैबायदि मोनसे हाबाफारि लाबावदों दा बिथांमोना बे बैसागु रंजानाय फोरबोजों लोगोसे मोनसे गिफ्ट कुपन गेलेनायनि मोनसे माबा लादों। बेयाव खोब मोजां मोनसे जाहैदों। दा बेखायनो आङो बिथांमोन दैदेनगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय। आरो दिनै बुंनो थाङोब्ला जोङो बैसागु सिगां आलायजाब्रे माखासे नेम खान्थिनि गेजेरजों रंजायै बाजायोमोन। आथिखालाव जोंनि गोनोखो मुगाजों गोरोबफानो थाखाय दिनै जोङो जौस्राङाव बैसागुखौ लाना फैदों आरो बे मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा जाहैबाय। जों आथिखालाव जोबोद आब्रुथियै जों बैसागु रंजानायफोरखौ जोङो देखायनो हादों आरो जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय मा जोंनि माखासे हारिमुफोरखौ जोङो इन्टारनेसनेल लेभेल बेहाय जोङो दिन्थिलांनो थाखाय बा मोनथिहोनो थाखाय मोनसे नाजानायनि मोनसे हाबाफारि होनना बुंनांगोन। जे गेरेमसा हारि होनना बुंनाय लोगो लोगोनो सोब बिथिङाव जोङो जौगानांगोन। जेरै हारिमु बुंनो थाङोब्ला हारिमुखौनो बुंजागोन। हारिमुआवबो जोङो जौगानांगोन। जोंनि माखासे आसार खान्थि बेफोरबो जोंनो जौगानांगोन। दा बेफोरखौ नोजोर लाखिनानै जोङो बोसोरै जोङो मडार्नाइज खालामलांनो नाजागासिनो दं। बेनि थाखायनो दिनै बे लाहार फाहार आरोखि। दा आङो सुंद'यै बेखिनिखौनो बुंनानै आंनि माबाखौ फोजोबबाय। गोजोन्थों। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय चापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन जायगायाव गेलेफैनानै जाफुंसारदों।
नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।